मोनबाय नै बिलाय र' बागदावदों लोगो मोनदों र' बेखौ डाक्टारा मिथिया गैला दा गोबाव जाबायमोन ना गोबाव जाबायमोन मोनाबाव दे मोनाबाव एसे दंबावो माने नोंना आथिङाव दङ आथिङाव जाबाय सादोंना औ नोगोर सायो गैला दा औब्रा सागा मारोसोथ' सागा मारदों ना नागिरै मोनफैबाय नै रुनिखादा बाजारावहाय नाजाबाय आरो ना नागिरै फैदों बेसा जिजानिफ्राय दा मारै लाइमुथि माबायाव थांदोंमोन साखागुरियावबो फैयो ना मिथिया बे नानाय जायगायाव सागाबाय दा साखि दा सागाबाय दा मोनसे दंबावो नै गैला सागाबाय दा नानाय जायगायाव नानाय जायगायाव सागाबाय दा खारबाय औ दा साखिनो दा सिबावलाय गैलालै नै थगायनो हायालै ओरैनो थगायनो हायाखै सादों आदा खाराखै नोंनाव गोबाव जाबायना बेमारा गोबाव जाखाबायबा बोसोरथामसो जाबाय होमबा बोरै खनसे नांगौ बिलाय नाबाय थायाबा बे नानाय जायगायाव नोंनि फिसाय आंना फैयाखै खमायबाय दा एसे खुलुमबाय लोगोफोर आरोबाव खनसे भिडिअ लाबोबावबाय नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ दासान्दि भिडिअखौ आं हगारनायखौ आथिं सानाय खर' सानाय मिजौनाय पेरालाइसिस जानानै थाबायनो हायि नङा होमबा बदा मोननाय भिडिअ हगारगासिनो होमबा लोगोफोर बेनिखायनो आं मोनसे भिडिअ लाबोबावबाय फैगौ 12 थारिख बुधबार बाजाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि बाजाराव जों थांगासिनो लोगोफोर सोरबाफोर आथिं सानाय खर' सानाय मिजौनाय पेरालाइसिस जानानै थाबायनो हायि जुदि बेफोरबायदि बेमारजों जुदि गोग्लैनानै दङब्ला बा सानाय सुनाय दङब्ला लाबोनो हागोन उदालगुरि बाजाराव उदालगुरि जिल्लानिफ्राय बिराद फन हरबाय ओरैबायदि प्रब्लेम दं आंनि न'खरावबो साथाम दं होननानै बेनिखायनो जों नोंसिनि खाथियावनो थांगासिनो दं उदालगुरि बाजाराव थांगासिनो दं जोङो नङा होमबा उदालगुरि जिल्लानि ओरै रौता ओरै भैरबखुन्द सोरबा भिडिअखौ सोरबाफोर आंनि भिडिअखौ जुदि नायफ्लांदोंब्ला शेयार खालाम जों थांगासिनो दङ 12 थारिख फैगौ बुधबार बारियाव जों सहैगासिनो दं आरो थांगासिनो जोङो आथिं सानाय खर' सानाय गोदोना सानाय सिनस्रि सानाय मिजौनाय पेरालाइसिस जानानै थाबायनो हायि जुदि सोरबाफोर दङब्ला फैगौ बुधबार बाजार 12 थारिखआव फैनानै लोगो हमफैनो हागोन मबाइल नाम्बार होखागोन आङो मबाइल नाम्बाराव कल खालामबानो जाबाय दे एसेनोसै